मोनसे खोथा आं बुंबाय थादों दा BTR नामनि मोनसे एक्सप्रेस बास खारबोगासिनो दं आरो बे बासाव जाय गाखोनो हागोन बे दावगानायनि लामायाव थांनो मोनगोन आरो बे जाय बासजों बे जाय दा बेनि मिनिङा बेनो समनि गुस्लायनायखौ जाय हमदां हाया बे समजों खिगारलांजायोनो दावगानो रोङा आरो जाय हमदांनो हायो बेयो समजों आगान सुरलांनो हायो दा UPPL नि गासिबो मानसिफ्रानो समनि गुस्लायनायखौ हमदां हाजोब्बाय साननो गोरोंजोब आरो दा BPF आव जायफोर दङ समनि गुस्लायनायखौ एफा एनै हमदांनो हानाय मानसिफ्रा मैयासो BPF जिन्दाबाद होनग्रा मानसिफ्राबो UPPL आव फैजोबखाबाय BTR बासखौ गाखोनो जाय थाबोदों बिसोर आन्दायसै आरो इलेक्सना सेप्तेम्बरनि जोबनायाव नङाबा अक्ट'बरनि प्रथम सप्तायाव जायोबा अक्ट'बरनि 27 तारिखआव गभर्नरनि सासना जोबो 6 मासफोरा जायो बिनि आगोलनो बिसोरो जोंनो क्षमता गथायगोन आरो सोरनो गथायगोन UPPL नो गथायगोन आरो जै दिन UPPL आ देरहासार जानानै गभर्नरनिफ्राय BTR को खुंनायनि गोहोखौ आखायाव नाजावनानै लागोन ओइदिन बिराद लाख लाख मानसिफोर जमा जागोन आरो दिनै जायफ्रानाखि भुल सानफ्लांनानै नांगालावनो थाबाय थानानै UPPL नो भट होनो रोंनाय नङा बे मानसिफ्रा बै दिनावबो थांगौ सानब्लाबो रावजोंबो लेंजानायबो नङा खोथाया बेसो जाहैनोसै दा ओंखायनो सम थानायावनो सोलायखानांगौ दाखालि आङो ओरै जमदुराव थांना फैदों माबायाव जिरन बसुमतारिनि गसाइगाव जमदुर माबाथ' बिराद मोजांथार दा मोनसे लामाजों फैफिननाय समाव फैबाय आङो बे लामा सेर सेर बै बिफाङा गोजौ गोजौथार बिफां बिजौ थिखिनि थिखिनियाव बे नांगालनि फ्लेग थाहैयो ओमफ्राय फैयै मोननै दालां मोनबाय आङो दालाङा बानायगासिनो दं सिमेन्टनि दालां कनक्रिट दालां पस्ट होनानै दा लहा हारां हाथां ओंखारजोब्बाय बेवहाय मानसिफोर थांनो हाया बे मिस्ट्रिफ्रा खामानि मावनांगौबा गावस्रा सा सरन्जाम दंखायो बेजों थांनानै गाखोहैयो आरोखि हर गेजेराव मा सोलाबो बिसोरो बे हारां हाथां लहायावबो नांगालनि फटा खालामनो फ्लेग खाना दोनहैयो आं सान्दों माब्लानिफ्राय बे लहा लस्कर बिफां लाइफाङाबो भट होनायनि अधिकार मोनखो फालाय मानसियासो होआ होमबा ना बिसोर होगोन नामा दा बुद्ध बुंनानैसो आं बुजिबाय जे जेरैखि थाङा जोंखौ बरायनोसो बिसोरबो नांगाल माने फ्लेग खायो आरोखि दा जों थांनायखौ बरायनोनो रायजोफोर भुल दा खालाम BTR सुक्तिया मोनसे ऐतिहासिक सुक्ति बे सुक्तिनि दारै मा जागोन दानि BTCनि सिमाया सानजाहा लावनानै प्राय 1500टासो गोदान गामि हाबसनगोन सनितपुर बिश्वनाथसिम 1 नाम्बार दा 7,000 स्क्वायर किल'मिटारल' 7,000 स्क्वायर किल'मिटारल' जोंनि एरियाया BTCआ दा बै 1500टा गामिया हाबसनलांनानै लिं सनितपुर बिश्वनाथफोरनि गामिया हाबहैबावोबा जोंनि एरिया बाङायगोन आरो बांनाय लोगो लोगो BTCआव दा 40टा समष्टि दं नङा होमबा 40टाया 54टा जानोसै समष्टिया 6 जन नमिनेटेड मेम्बार लानानै गासै 60टा मेम्बारनि काउन्सिल जागोन BTRआ बे मोनसे 2 नाम्बार 1 नाम्बार जोंना सिमाया बारायगोन सानजा 2 नाम्बाराव जोंनि काउन्सिलाव दा जेसेबां मेम्बार दङ 46 जन नमिनेटेड 6 जन जों लानानै दा 60 जन जाहैगोन बे BTR सुक्तिखौ मावफुंनायनि उनावहाय आरो BTR सुक्तिखौ मावफुंनाय जायोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनसे जागोन स्पर्ट्स इउनिभार्सिटि मोनसे जागोन एग्रिकालचार इउनिभार्सिटि मोनसे जागोन बिदिनो इउनिभार्सिटियानो 4 बेबायदि 4 गाहाम इउनिभार्सिटि खेबसेयैनो खुनु गोरोबथाजों मोनबोफेराखै दा बेखौ मावफुंजोबनांगौ जाहैबाय आरो BTR सुक्तिया मावफुंजायोबा मा जागोन रेलवे कच बानायग्रा फेक्टरि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जागोन
बे हयथ' फकिराग्राम खाथि खाला नङाबा ओरै पर्बतजरा बिनि गेजेराव जागोन बेयाव जायोबा हाजार हाजार गथ'फोर स' मानसिफ्रा गोदानै साख्रि मोनगोन बेवहाय आरो रेलवे फेक्टरिखौ बाहायनो बानायगोन जेला बे फेक्टरिखौ सोनारनानैनो बिनि साइड बिराद बिजनेस सोलिगोन मटर गारिनि टेम्प'नि टेक्सिनि गासिनिबो हाथाय बाजार मैगं थाइगं बेजोंबो जोंहा लाब जागोन आरो बेनिफ्राय दिनै बे मेनेजमेन्टनि स्कुल फैनो नागिरदों कलेज मेनेजमेन्ट इन्स्टिटिउट आरो बेनिफ्राय इन्जिनियारिं मेडिकेल कलेज स्टाफ नार्सनि कलेज गोदो जोंनि फिसा फिसौफ्रा गोदो नङा दासिमबो पुने बेंगलर एबा फरेनाव साख्रि मावनांगौबा जोंनि फिसाफ्रा पुने बांगालर दिल्ली मुम्बाइ थांनानै फरायहैनाय नङाबा फरेनाव साख्रि मावहैनोनो हाया दा जुगा जाहैबाय ग्लबेलाइजेसन नोंनि फिसा फिसौफ्रा मा जागोन नोंनि जोनोम जागोन हयथ'बा नों जोनोम होदों जानो हागौ नोंनि फिसाखौ लेखा फरा फरायनानै बे अस्ट्रेलियायावसो थाहैनो गोनांबो जागोन लन्डनाव थाहैनो गोनां जागोन साख्रि मावनांगोन बेनि थाखाय शिक्षा नांगौ बे शिक्षाखौ लानो जोङो गोदो बांगालर पुने माने दिल्ली मुम्बाइ थांनांगौ जायोमोन दा नाथाय बै इनस्टिटिउटफ्रा फैजोबोबा न'आव थानानैबो नोंथांमोननि न' खाथियावनो बै सोलोंथाइखौ जों लानो हागोन जों बायहेरायाव थांनांनाय नंला बायहेरानि मानसियासो जोंनाव फैनानै बे सोलोंथाइखौ लाफैनो हागोन आरो न' खाथियावनो बे सोलोंथाइखौ लानानै जोङो बिदेशाव साख्रि मावनायनि सुबिदाखौ मोनगोन दा फिसा फिसौनि इयुना बेजोंसो जाहैगोन नङाबा मावनानै जानो MA BA पास खालामबाय बर' साबजेक्ट लानानै MA पास खालामनाया सानथ्र' हाला नाथाय बर' फोरोंगिरिनि साख्रिया गैया बाहा मोननो साख्रिखौ दाना बिजनेस खालामनानै जानांगौ सोरबा मेनेजमेन्टआव थांनांगौ फरेनाव थांनांगौ माल्टिनेशनेल कम्पानियाव थांनांगौ बिनि थाखाय जोंनो शिक्षा नांगौ आरो बे शिक्षाखौ BTR सुक्तिखौ मावफुंनो हायोबा बै शिक्षा होग्रा इनस्टिटिउटफ्रा जोंनि ओनसोलावबो जाफुंगोन बिनि थाखाय जोंनो सोलायनायखौ नांगौ आरो फारसेथिङै मा जादों दिनै अस्त्र लानानै दावहा नांबाय 30 बोसोर 35 बोसोर NDFBनि केडेट्सफोर सोरबा सोरबाया बोरायनानै फिसा फिसौआनो हाबा जाफिनबाय बिहामजो मोनबाय माने बिहाव जागुलायबाय बिखुनजो जागुलायबाय खिन्थु बिसोरो सुक्ति खालामनो हानाय जायाखैमोन दाखालि सुक्ति जाबाय बेवहाय लिरदों मा साफ्रोमबो NDFBनि न'खरनि बा NDFB केडार थानाय न'खरा मोनसे रिहेबिलिटेसननि थाखाय फाइनान्सियेल सापर्ट मोनगोन एबा माखासे पलिसि लानाय जागोन होननानै दा बे एकर्डआ मावफुंनो हायाबा बिसोरथ' जेबो मोननाय नङा 1500 कोटि टाका पेकेज हरगोन जोंनो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जों बुंदों मा लामाया अनेक बानायबाय नंगौ मोनफा मोननै दंबावो जेरैहाय दा नैबे पाबुवाजराजों फैनाय लामाखौ जिबायदि नुबाय बेफोरखौथ' बानायनांगोन बिल्डिं गिदिर गिदिरा टाउन सहराव मेला जाबाय रेलवे क्रसिं सायाव फ्लाइअभारा मेला जाबाय आरो बेखौ जों बानायाबाबो केन्द्र सरकारा बानायगोन बे लामाफोरखौबो दा वर्ल्ड बेंकआनो बानायो एसियान बेंकफ्रानो बानायो जोङो प्रजेक्टखौल' लांनो रोंनांगौ बे 1500 कोटि टाकाखौ गभर्नमेन्टआसो जोंनो पेकेज हरगोन स्पेशल बेखौ बाहायनो जों रायलायदों मा बे टाकाखौ बिल्डिं लुनाय लामा लुनायावल' बाहायालासिनो जोंनि गामियाव थानाय प्रत्येकटा न'खर परियाला बिनि लाभालाभखौ जाहाथे मोनजायो बिनि आसनिसो लानांगौ जों जेरैहाय दा न'खरफ्रोमबो माने जेनेबा खम दामनि माइरं होनाय अन्त्योदया माबा मोनसे आन्ना माबा जजना बिदि होदोंमोन ना अन्न जजना बेफोरबोथ'